Hello guys, welcome to my new video. Today I am going to cook pork cheek. अमानि गालथाव संगोन आं दिनै. अमानि खावलाय गोथाव जानोसैलाय. नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोनाबो संनानै जादो बिदि. गोथाव जायो, जोबोद गोथाव. हालदै फोनबाय आङो एसे. सया सस बेखौबो होनोसै एसे कालारिं जानायनि. जानायाव जोबोद गोथाव जायो. सारायाव हरबाय आङो बेदरखौ. संख्रि होबाय एसे. खोबनानै दोननांसै दसे. बेदरा रुखानाय दे, खिन्थु बेदरखौ रुग्रोखानांगौ आरो माने सिगाङावनो. ओमफ्राय एसे फ्राइल' खालामदो. नायलांबाय थादो नोंथांमोना, होमबानो मिथिखागोन. ओमफ्राय आं सामब्रामखौ हानानै लानोसै एसे. माने सामब्रामखौ बिदि हानांगौ आरो साखा मुरा. बानलुखौबो हादो बिदिनो आं हानाय बायदि. नोंथांमोना नायलांबाय थादोल' आरो माने. बेलथायनोसै आङो एसे खामहांलायबाय. बिदिनो एसे खामफ्राम खालामनांगौ आरोखि माने जानायाव एसे आलदा टेस्ट मोनो आरोखि. टमेट' थाइनै लाबाय आङो, हानोसै दा. सामब्राम, फानलु, टमेट' होखांबाय. दा हरबाय आरो आं होसननानै होबाय. आयु जोबोद गोथाव नुखाबाय नै दानो. माने जाबा जाजाखासिगोन आरोखि बियो. सया ससखौ होबावसै एसे. सया सस बियो थफासेल' होसै आरो माने बारा होजाया, नङाबा गोफा जागोन आरोखि. ओंखायनो थफासेल' होयो एसे. माने कालारा बरिया जायो आरोखि. कालारिङा नायनाय, कालारिङा जाहांबाय दानि. मिट मस्ला बेखौ हरनोसै आरो एसे. माने मोदोमलायथारसिगोन आरोखि माने. आधा कापसो एसे दै होनोसै. ओमफ्राय बिनि उनाव दसे खोबना दोनसै आरो. मोनबाय थाथोंसै दसे. वाव गाइस, जाहांबाय. नोगोद गोथाव मोदोमखाबाय. नोंथांमोनाथ' जानो लुबैखासिगोन. बिदिनो नोंथांमोनाबो माने संनानै आंनि बायदि जानो हागोन आरो. गोथाव जाखायो. नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब आरो शेयारफोर खालामनानै होदो, जाहाथे आंबो एसे मोजां नोंसोरनो एवखां सावखां देखायबाय थानो हानाय बायदि. गोथाव जाखाबाय. आं नै प्लेटाव लाबाय दा. माने जानोसै आरो आं बेखौ. नै नुबाय, थावआ नोगोद थाव ओंखारखायो आरोखि. माने थाव दाहो, माने थाव होनो नाङा आरो. थाव होयोबा माने ओरैनो थावखौ होगारनायसो जायो आरो. माने अमा बेदरनिफ्रायनो माने थावआ अट'मेटिक ओंखारखायो आरोखि. माने थाव होलायनो दरखारानो गैया.
ओरैनो माने बेदरखौ होसनबानो माने थावा ओंखारखायो आरोखि, ओंखायनो थाव होनो नाङा। नै आं दानिया लाबाय जानो, आं जानोसै बेखौ, माने नोगोद गोथाव मोदोमखाबाय आरोखि नोंथांमोन। दा नोंसोरबो बिदिनो आंनि बायदि जानो हागोन भिडिअखौ नायनानै माबोरै सङो आं देखायखाबाय नोंथांमोननो। थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ गाइस। बिदिनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै।